लोगोफोर नै आं थाइजौ जानो नागिरलायदों थाइजौखौनो थाइब्रैल' हानना मोनबोदों नै आं लेबबायबो जागायजेनबाय लेबबायबो थाइजौखौ माबार जाथारसै जानो लुगैनायानो हाथारला थाइजौआबो जि मोनहांदों दासो बारा ओंखायनो हानासां थाइब्रैल' मोननाय नुनायखाय थाइब्रैल' हानबाय आङो लागाव बिराद मोजां नुखाथारदोंलै जानो लुगैखाबाय आयौ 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 थाइजौआ मासि गोदै जागोनलै बियो आयौ थाइजौआ दे लेमगासिनो जोंहा नै जाथारसै आच्छा थाइजौआबो मासि गेसाव दंसो गारथारोलै ना आयै गेसाव दंसो गारथारो एकदमबारे हाख्ला हुख्लासो हानानै खालामनांबाय हनै हाख्ला हुख्ला आयै थाइजौआ गेसाव दंजोबोलै एम्फौ दंलायलायबावोसोमोन गैलालै एसेल' मोनजाथारसिगोन हाख्लानानैनो सेस गैला आयै हाख्ला जोबनांबायसो नै दाना आङो संख्रि होबाय थाइजौआव संख्रि लागायनानै जानोसै गोथाव मोनजानायनि आरो आं नै संख्रिखौ लगायजोब्बाय थाइजौआव आखाइजोंनो फुनजोब्बाय आखाइजों फुनबासो गोथाव जायोनो गोथाव मोनजायोनो नै थाइजौआ आयै आयै जाथाव नुथारबायहाय जाथारनांसिगोन माबारनो दा मानसिफोरासो जाफैगोन थाब जाखानांसिगोन हारसिङैनो जाखानोसै आङो थिगसे थाइजौ जानोसै आयै मासि गोदै थाइजौआबो आयै हाखालासो आङो हालासो आं सिनि बायदि दै हाबलायनाय आयै मासि गोदै थाइजौब्रा आयु सिनि बायदि दै हाबलायनाय हालाला आयै जाबाय थाथावथाव माबार जाथारसैलां दा सोरबा फैबा होनांलाबायगोनसो